फरायसाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि स्किल एन्ड क्वालिटी जि मोनसे एडुकेशननि मिशन दङ बे मिशननि सायाव जोङो रिसोर्स पार्सन लानानै जोङो सावरायनाय जागोन। बाहाय 3000 4000 स्टुडेन्ट कलेज हायार सेकेन्डारि लेभेलनि स्टुडेन्टफोरखौ जों लानाय जागोन। आरोबाव आलासि हिसाबै जोंनि दाख्लैसो आसामनि APSC आनजादाव उथ्रिसारनाय जि बिजनी ओनसोलनिनो बिथां फामे मुसाहारिखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जों बाहाय लेंनाय जादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारियाबो बाहाय बाहागो लागोन आलासि महरै। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुम्मा आरो जुथायै बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरसालिया जथुम्मा बियो जानुवारि दाननि 8, 9, 10 सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै बिजनी साब डिभिजननि सिङाव थानाय बलांगुरि गोजौसिन फरायसालिनि गेवलां फोथाराव खुंफुंनो थाखाय बेनि जि मोनसे लाहार फाहार बा प्रिपारेसन सोलिबाय थानाय जादों। आरो दिनै बे हाबाफारिखौनो बिथा खालामनानै गिबियै जि गेवलां फोथारनि जि मेन पेन्डेल बे मेन पेन्डेलनि गाहाय खुन्थियाखौ बा लाइ खुथा गायसननाय बे हाबाफारिखौ जों दिनै मावफुंनानै लानाय जाबाय। आरो बे हाबाफारियाव गायसनगिरि आलासि महरै बिजनी जिल्ला ट्राइबेल संघनि मानाव गेदेर आफादगिरि शुक्लेश्वर बसुमतारी बिथां, बिजनी टाउन बा नोगोर कमिटिनि मानगोनां चेयारमेन गुनेश्वर गयारी बिथांमोननि मददजों जोङो दिनै रायजो राजा आरो बानजाय आफादनि एबसुनि बिबानगिरि बयखौबो लानानै गोख्रोङै जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनानै लानाय जाबाय। जों बयबो मिथिगौ जे बर' माहारिया बुहुमाव सिनायथि मोननांगौबा रैखाथि मोननांगौबा आरो जोंनि माखासे थामोनथाइनि बा जोंनि हारिनि जेंना जेंगोना इसुसफोरखौ लानानै खामानि मावनांगौ होननानै बुङोबा बियो जारिमिना बुंनाय बायदि दिनैसिम जोङो बयबो स्पष्ट जे दुलाराय बर' फरायसाफोरा गासै जाथिनि सार्थनि थाखाय गोदोनिफ्राय 1967 15 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै दिनैसिमबो खामानि मावबाय थानाय जादों। दा बेनिखायनो सोलिबाय थानाय आरो फैबाय थानाय समनि हारिनि सार्थखौ लानानै बा हारिनि थामोनथानि बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुआनो जा जिल्लायानो जा दख'रायानो जा बा इउनिट लेभेलनियानो जा जोङो बोसोरफ्रामबो बोसोरे बोसोरे बेबायदि रायजो राजाफोरखौ लानानै आफादफोरखौ लानानै जोङो फरायसाफोरखौ लानानै समाजखौ लानानै जाथिनि सार्थनि थाखाय गोबां जेंना जेंनाफोरखौ जोङो बेबायदि मोनसे कनफारेन्स कनभेनसन हाबाफारिनि गेजेरजों सावरायलायनाय जादों। आरो सावरायनायनि गेजेरजों गोबां फैबाय थानाय समनि जि माखासे थांखिफोर मावनो गोनां बिथांखिफोर बेखौ लानाय जादों। थिग बिदिनो बे एखे नोजोरजों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बे बलांगुरि ओनसोलाव देग्लाय बे 2025नि जि मोनसे कनफारेन्स जानो थांगासिनो दं बियो जों आसा खालामदों रायजो राजानि मददजों जाफुंसारगोन। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बर' माहारिनि बा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' समाजखौ जों सोदांनायनि आरो गोख्रों खालामनायनि गोबां जोङो थांखिफोरखौ जों लाबोनो हागोन। आरो जों बे सानथामनि हाबाफारियाव गुबैयै चिरां जिल्लाया 9-10खौ जोङो बाहाय हाबाफारि हिसाबै दोननाय जादों। 8 अक्ट'आ दख'रा आफादनि थागोन। दा चिरां जिल्ला हिसाबै जोङो 9 तारिखआव फुंनि 10टानिफ्राय जोङो भलिबल जे मोनसे बादायलायनाय इन्टार आनसलिक बियो जागोन मोनदान आनसलिकनि गेजेराव। आरो बेनि अनगायैबो एखे टाइमावनो जोङो हिन्जावसाफोरनि जि काबादि बादायलायनाय बेखौबो जों लानाय जादों। आरो साननि हाबाफारि हिसाबै जोङो 11टा बाजिनिफ्राय 9 तारिखआव जोङो मेन डायासआव लिटारेरि कम्पिटिसन बाहाय गोबां आयदानि जोङो आप टु हाइ स्कुलनिफ्राय माने PG लेभेलसिम जि मोनसे कम्पिटिसन बाहाय लिटारेरि सेक्सनाव गोबां दङ बेखौ लांनाय जागोन। बिनि उनावहाय जोङो मोनाबिलि समाव मेन डायासआव जोंनि जि बर'नि बयजोंबो मिथिजानाय दैख्रं खुंगुर जि मोनसे बसुमतारी बिथाङा बर' माहारिखौ जातीयताबाद मोनसे सेन्टिमेन्टजों जिबायदि मेथाइ रोजाबनानै हारिखौ माने जांख्रिखांनायाव बाहागो लाहोदोंमोन बिथांनि मुङै 1, 2, 3 जि देंखोमु बेखौबो जों लानाय जादों। जिल्लानि गेजेराव दख'राफ्रा बाहागो लागोन आरो बेनिफ्राय जोङो 3 थिक खालामनानै मिरुआव जों देंखोमु 1, 2, 3नि थाखाय जोङो बाहाय हरनाय जागोन। बिनि अनगायै जोङो 9 तारिखनि मोनायाव हरसे जोंनि डेलिगेट जागोन। बे डेलिगेटआव
एबसुनि संबिधान बायदियै जों बोसोरनै जिहेतु समा सफैबाय गोजाम आफादखौ जों सिफायनानै गोदान आफाद जों दानाय जागोन बे हाबाफारिखौ जों मावफुंगोन बेनि उनाव अखानायै जोङो फुंनि फ्लेग हइस्टिं खालामनायजों लोगोसे मार्टियार्सफोरखौ मान बावनाय बिबार बावनायजों लोगोसे जोङो मोननै रोखोमनि जों बाहाय सेमिनार हाबाफारि लानाय जादों गुबुन मोनसेया जाहैबाय फरायसाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि स्किल एन्ड क्वालिटि जि मोनसे इडुकेसननि मिशन दङ बे मिशननि सायाव जोङो रिसर्स पार्सन लानानै जोङो सावरायनाय जागोन बाहाय 3000 4000 स्टुडेन्ट कलेज हायार सेकेन्डारि लेभेलनि स्टुडेन्टफोरखौ जों लानाय जागोन आरोबाव आलासि हिसाबै जोंनि दाख्लैसो आसामनि APSC आनजादाव उथ्रिसारनाय जि बिजनि ओनसोलनिनो बिथां फामे मुसाहारिखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जों बाहाय लेंनाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारियाबो बाहाय बाहागो लागोन आलासि महरै बे आरो गुबुन फारसेथिं एखे टाइमावनो जोङो बर' हारिखौ सिगाङाव दोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जातीयताबादनि खामानि मावग्रा हिसाबै जे बर' माहारियारि बाद बे मोनसे सिन्ताधाराखौ लानानै बिनि सायाव जोंनि आथिखालनि बर' माहारियारि आफाद आरो बर'नि जाय सानसुमैफोर सेनियरफोर बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे सेमिनार लानाय जागोन बाहाय 1500 2000सो जोंनि सेनियरफोरखौ लानानै जों सावरायगोन आरो बिनि गेजेरजों जों माबा मोनसे आउटकाम मोनगोन जोंहा फोथायनाय दं बिनि अनगायै जोबथा जोङो 12 बाजिनिफ्राय जोङो मोनसे गेवलां मेल लानाय जादों आरो बे गेवलां मेलाव गोबां जोङो रायजो राजानि जि मोनसे मदद बा नुजाथिनायजों लोगोसे